बाय गिबियावनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि जानानै आं गोदान बोसोर रंजालि बैसागुनि मोजां हामलाय हरबाय। जोंनि बर' फिसाफोर आरो आसामनि गेजेराव थानाय साफ्रोमबो बर' फिसा लोगोसे बाय बाहागि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय। बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो सानदों दि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि स्निथि गायसननाय सान, स्निथि बोसोरारि जथुम्मा आरो 16थि लाइमोन दानथामारि जखन्थाइखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म एकाडेमि आमटेकायाव फैगौ 5 आरो 6 मे खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थि खालामनाय जादों। बे हाबाफारियाव जोंनि लाइमोन लिरगिरि साफ्रोमखौबो गोसो गोथारै बाहागो लानो खावलायग्रोनाय जाबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा थांनाय 2018 मायथाइनि 6 मे खालाराव सापागुरियाव थानाय बिथां साहित्य एकाडेमि जुब पुरस्कार मोनगिरि बिथां दिगन्त लावारिनि न'आव साब्रैसो सुबुङा ज' जानानै बे बर' लाइमोन लिरगिरि गौथुमखौ दाफुंनाय जादोंमोन। बे बर' लाइमोन लिरगिरि गौथुम दानाया सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेरेखा नङा, सोरबा बर' थुनलाइ आफादनि बेरेखा नङा। थारैनो जों बुंनांगोन बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा थुनलाइनि फारसे जि गावनि नाजानाय, गावनि सोरजिनो लानाय बेखौ दिन्थिसारनो आरो थुनलाइखौ फेहेरनो, थुनलाइखौ जौगाहोनो बे हाबाफारिखौ लानानैनो बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा जोनोम जादोंमोन। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा फैयै फैयै दा बावै 7 बोसोराव आगान सुरबाय। बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा जोंनि आसामनि गेजेराव दाब दाब स्कुल कलेज, दाब दाब जिल्लाफोराव खुंबोबाय। लोगोसे बेनि अनगाबो BTCनि बिथां गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'नि हेफाजाबै थांनाय 2024 मायथाइनि 3, 4, 5 मार्चआव नेपाल हादोरावबो नेपाल हादोरनि जापा बेहाय खुंफुंनाय जादों। थारैनो बिथांमोननि हेफाजाबजों जों नेपाल हादोर बायदि जायगायावबो जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा थांनानै हाबाफारिखौ खुंफुंदों। दा जियानो जाया बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा जोनोम जानाय उननिफ्रायनो बोसोरारि बान्थाबो फोसावबोबाय थानाय जाबोदों। देग्लाय 2025 एबा लिरबिदां लावारि लाइमोन थुलुंगा बान्था 2025 बान्थाखौ मोननो हादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरखाग्रा गामिनि बिथां रैसुमै बर', बिथांनि सुंद' सल' बिजाबानो जाहैबाय गोसो थोनायनि अर। गोसो थोनायनि अर सुंद' सल' बिजाबनि थाखाय लिरबिदां लावारि लाइमोन थुलुंगा बान्था 2025खौ देग्लाय बोसोराव होनाय जादों। थारैनो बिथांखौ जोङो बे हाबाफारियाव बरायनो थाखाय जों लाइजाम हरगोन साननैसोनि गेजेरावनो। लोगोसे बेखौबो फोरमायनो नाजादों दि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमा जोनोम जानाय उननिफ्राय जोंनि आसामनि गेजेराव थानाय साफ्रोमबो लाइमोन लिरगिरिफोरा गावनि सोरजिखौ एसेब्लाबो बांहोनो हादों। लोगोसे गावनि सोरजिखौ बिजाबनि जोहै बा गावनि फोरमायथिनायनि गेजेरजों बा वाट्सएपनि गेजेरजों बा फेसबुकनि गेजेरजों गाव फोरमायनो खाबु मोनदों। लोगोसे फोरमायनानै गुबुननिफ्राय एसे सोलोंनोबो हादों आरो गावनि लिरनायखौ फोरमायथि। 5 मे खालि जोंहा थान्दै मेल दान्दिसे सम जिरायगोन। थिग नेक्स्ट 6 मे खालि जोंहा गौथुमनि फिरफिला बिरहोनायनि अनगा जोंहा गोजोननि थाखाय बेलुन बिरहोनाय, लोगोसे आबहावाखौ मोजां लाखिनो थाखाय बिफां फुलि गायनाय, लोगोसे बेनि अनगानो जोंहा 16थि लाइमोन दानथामारि जखन्थायाव साफ्रोम लाइमोन लिरगिरि बिथांमोना गावबा गावनि लिरबिदांखौ फरायथिनो हागोन। लोगोसे बे हाबाफारियाव जों रायजिरथायगिरि महरै लादों गागि लिरगिरि सावरायगिरि बिथां राखाव बसुमतारी। लोगोसे जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बर'नि गेजेरावनो मुंदांखा फेस्ला महरगिरि बिथां फैलाजे बरगयारी। लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लागोन थांनाय बोसोराव साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बिथां अरन राजा बसुमतारी। लोगोसे बिथां अरन राजा बसुमतारी बिथाङा सुंद' सल'नि सायाव बिबुंथि लाखिगोन। लोगोसेनो जोंहा बोसोरारि लाइमोन खुगा लाइसिबो बेखेवनाय थागोन। बेखेवगिरि महरै जों बिथां EM रन्जित बसुमतारी बिथांखौ लेंहरनाय जादों। लोगोसे मेल बेखेवगिरि महरै
जों हांख्रायदों बिथां मेल बेखेवगिरि महरै जों आलासि महरै हांख्रायदों बिथां निर्मल कुमार ब्रह्म MLA 31 नं सिडली समस्ति। लोगोसे बे हाबाफारियाव जोंहा मान बावनाय थागोन। बे मान बावनायखौबो जोंहा लिरबिदां लावरि लाइमोन थुलुंगा बान्था 2025 मोननो हानाय बिथांखौ बरायनाय जागोन। लोगोसे गुबुन गुबुन बान्था मोननो हानाय जों सानै बरायबावगोन। लोगोसे आगुनि बिबानगिरिफोरखौ जों मान बावनाय जागोन। जोबनायाव बेखौनो आं फोरमायनो सानोदि आसामनि गेजेराव थानाय साफ्रोम लाइमोन लिरगिरि नोंथांमोनखौ हारि राव धोरोम बासियालासे जोंनि बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि 7थि गायसननाय सान, 7थि बोसोरारि जथुम्मा आरो 16थि लाइमोन दानथामारि जखंथायाव बाहागो लानो थाखाय आं बर' लाइमोन लिरगिरि गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै बे मिडियानि गेजेरजों फोसावनाय जाबाय। गोजोन्थों।